खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आं दा मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय थाइजौजों ना। नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। आं थाइजौ हाननोसै। थाइजौखौ आं थाइथामल' हानबाय। बांद्राय बुरजा होयोबा गोखैद्राय जागोन। एसेल' होनांगौ, थाइनै एबा थाइथाम बिब्दिल' होनांगौ। जेरै मैथाया गोखै जायो नाफ्राव होबा, बिब्दिनो थाइजौआबो खैब्रुद मोनजायो आरो गोखैनो। नोंथांमोनहा जाफेराखै जानांगौ थाइजौजों नाखौ नोंसोर संनानै जानाय नायनो हागोन। आं बेखौ सुनानै हायनोसै दा। नै थाइजौजों संनो नागिरनाय नाया, आं दा बे नाखौ सायनोसै। नाखौ हास'खांबाय नै, आं माबाखौ हास'होबाय। आं बारा गिदिरखौ हास'नो रोङा नालाय, दा आं माबाखौ हास'होखांबाय नै। आं थाइजौखौ हानानै लानोसै एबार। बावनो हास'नोसै आं, ओमफ्राय दा दैखौ गारनोसै। आं लेमखांबाय नै। आं बेखौ आराम सुनानै लाफिनबावनोसै। एबार हानोसै ओमफ्राय। एबार हानानै लानोसै आङो। ओरै गोलाव गोलाव हानोसै। बिदि हाबा आराम जायो आरो आलु बायदि। मैथाया जेरै गोखै, बेबो बिदिनो नाफोरजों संबा गोखै खैब्रुद मोनजायो। बिदि गोलाव गोलाव हानोसै आं। आं दा बिसोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। सामब्राम, बानलु, नैबे सामब्राम गुफुर, बानलु एसे, मस्ला देनायमोन। मस्लाया बांद्राय गेब्लेयाखै। नैबे सामब्राम गुफुर गोजा, नैबे मगा दुन्दिया आं मोदोमनायनि थाखाय होगोन आरो। जेरै ओंख्रिफ्राव दुन्दियाफोरखौ होयो, मगा दुन्दियाखौ होबाबो गोथाव मोदोमो। बेखायनो आं मगा दुन्दियाखौ लाखादों। आरो नैबे थाइजौ। आं दा नाखौ एवथ्रमनानै लाग्रोनोसै। थाव होनोसै आङो। आङो नैबेयाव नायाव हालदैखौ फोननानै लाखागोन। दा थावआवबो एसे हरगोन। नायाव हालदै फोनबा साबसिन जायो एवनायाव। फोनफ्लेजोब्बाय आरो आरामनो। बिदि फोननानै एवबा थावआव हरलायनाङा आरो। थावआव आं संख्रि एसे हरनानै लाखानोसै। साराया दुंबाय आंना। नाखौ हरनानै लानोसै आङो।
अरखौ बांद्राय ब्लाव ब्लाव होलाबायनाङा ना एवनायाव नङाबा खामथाबलाबायनो नागिरो। ओंख्रियाव होनायखौ बांद्राय स्रेम स्रेम एवथ्रमलायनाङा एसे एवबानो जायो। आं दा खांनोसै माखासेखौ नैबे थोरसियाव। आं दा बे नाखौ एवथ्रमखांजोब्बाय, एवथ्रमखांबाय दा ओमफ्राय आं दा थाइजौखौ एवथ्रमनानै दै होनोसै, सामब्राम हरनोसै आङो। बे नायाव होनाय थावखौनो होनोसै ना एवनायाव। सामब्रामखौ हरबाय आं। बै नाया फिसा फिसा दालाय माबायोना गेब्लेयोना बियो थाबोदों, खायखां जाजोबासै। बानलुखौबो हरखानानै लादों आं। आं नैबे जिरा एसे बानलु एसे सामब्राम गुफुर एसे देनायखौ हरनोसै मोदोमनायनि थाखाय। ए सामब्राम गुफुर गोजाखौबो एसे होनोसै। थाइजौ बियो बांद्राय बुरजा होयोबा थाइजौखौ गोखैद्राय जाथारगोन, बेखायनो आं थाइथामल' हानो। थाइजौखौ हरनोसै आङो। एसे खामनायनि थाइजौखौ खोबनानै दोनसै एसे। खामबायानोबा नै, खामफ्राम जाबानो जायो। हालदैखौ एसे हरबावनोसै आङो, दहाय बेयो नायाव होनायसोमोन। संख्रिखौबो हरनानै लाखानोसै आं। खामबायानोबा नै, खामथाबबाय। एबार दै हरनानै लानोसै। नै थाइजौआ एवनायावनो गेब्लेजोबखाबाय आरामसे। नै एवनायावनो आराम गेब्लेजोब्बाय नै। एवनायाव गेब्लेजोब्बाय। दै हरनोसै आङो। एवनायावनो आराम गेब्लेजोब्बाय थाइजौआ। गुदुं जालायबावबाय ना एवनाया, माबानो गुदुं जालायदों बियो थोरसिया। आं हरनोसै नाखौ, बेयो आराम गोदौथोंसै, गोदौयैयावनो हरनोसै आं आराम ओंखारहाबनायनि।
खोबहाबनानै दोनसै आराम गोदौथोंसै गोदौयैनि सिगांनो आं नाखौ आराम हरनानै लाखाबाय मालाय लासैनो गोदौबोसिगोन आरामनो खोबनानै दोनसै दसे गोबाव थानायनि उनाव आं नैबे ओंख्रिखौ आराम जाथारबाय नै गोदौनानै गोमो जाबाय नै आं बै मस्ला सामब्राम गुफुर एसे थानायखौ होजोबसै आराम गोदौहाबथोंसै ओंखारहाबनानै थाथोंसै नैबे मगा दुन्दियाखौबो हरखानानै दोनसै आं मोननोसैआनो दसेबानो मोनसिगोन बियो बे मगा दुन्दियाखौ हरनानै लानोसै आं मोनबायानो ओंख्रिया बे मस्ला एसे हरनाया ओंखारहाबथोंसै आरो गोमो जाथारबाय मोनबायानो नै आंना ओंख्रिया एबार संख्रि साखिनोसै गोमो आराम गोथाव मोदोमथारबाय बरिया गोथाव जासिगोन बायदि मोनबाय आं साखिनानै लानोसै नोंथांमोनाबो संजाफेराखैबा संजानायनानै जाबानो जाबाय माबायदि मोनजायो साखिनोसै आं संख्रि नांदोंना नांदिया गोथाव जाथारो माबा बायदि खोरदै बायदि मोनजायो मैथा बायदि खोरदै बायदिसिनो मोनजासिनो गोथावनो खैरोम दैरोम गोथावथार संख्रिया एसे नांबावगौ मोनबाय आंना ओंख्रिया आं खांनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना हो